इस्पेलनि दिनै मुसलपुराव नैथि गेम बेवहाय त्रिपुरा ट्राइबेल एरिया अट'न'मास डिस्ट्रिक्ट काउन्सिल आरो कार्बि आंलं अट'न'मास काउन्सिलनि गेजेराव नारा-नाथा बादायलायनाया सोलिगासिनो दङ। फार्स्ट हाफआव त्रिपुराखौ कार्बि आंलंआ गलसे सोनानै बिथांमोना देरहानानै दङ आरो बे मुसलपुर ओनसोलाव रोजा रोजा मानसिफोरनि बा रायजोफोरनि नुजाथिनायखौ नुनानै आङो गोजोननाय मोनदों। जोंनि आइएसपीएल खुंनायनि जि थांखि बे थांखिखौ जाफुंसारनाय बायदि मोनदों। खोनादों आरो माखासे मिडिया बा जोंनि सर्सफ्राबो नायदों जे जोंनि जि बरायनाय गेटफोरमोन मुसलपुर ओनसोलाव दुथां सुबुंफ्रा बिसिनानै जोंनि गेमखौ बा जोंनि जि मोनसे मोजां थांखि लानानै होनाय जि गेम बा आइएसपीएल बेखौ एसे मोस्लेट खालामनो नाजादों, नाथाय बेखौ हानायखौ आं नुहुराखै, हायाखै। बे जाथाया मोनसे मुगैथावना जाथाय। बिदि मोनसे जोंनि गेजेराव सान्थि परिबेस फैनाय समाव बिदि दुथां सुबुङा बिदि खालामनाया निन्दा होथावो, आं निन्दा होयो। दा बेखायनो जिखिनि रायजो राजा दिनै बेहाय फैबाय थानाय आरो मोननै गेम जाबावगोन नैबे मुसलपुराव, बेयावबो जाहाथे दिनैनि बायदि रोजा रोजा रायजोफ्रा जाहाथे बे गेमखौ नायफैयो आं बेखौ खावलायहरो। बेखौथ' माखासे सुबुङा ओरैबायदि सुबुं दङ जोंनि समाजाव मोजां खामानि मावनायखौ माब्लाबाबो सापर्ट खालामनो गोसो गैयै बिदि माखासे सुबुं जोंनि गेजेराव दङ, जायफोरखौ पुलिसा खानायबो जाबाय। दा बेबायदि सुबुंनि थाखायनो जोंनि समाजा, जोंनि ओनसोला मोजां परिबेसा फैयाखै, मोजां थासारिया फैयाखै। दिनै गोजोन मोनसे फैदों, बे गोजोननि समाव गासैखौबो मावनो हायो। जों दिनै गेलेनायल' नङा, हारिमुनि बिथिं, बेपार बानिज्यनि बिथिं, आबादनि बिथिं, गासैखौबो गोजोन थासारिया फैयोब्लासो मावनो हायो। दा बेखायनो जोंनियाव गोजोन थासारिया फैबाय जेब्ला जोङो जोंनि सा सानजा भारताव थानाय जि दथि फारियानि काउन्सिलफोर, बे काउन्सिलफोरखौ लानानै जोङो बे जोलुर गेलेनायखौ होदों। दा बेवहाय सा सानजा भारतनिफ्राय गोबां काउन्सिलाव बेवहाय बाहागो लाफैदों। मोननैल' काउन्सिल लाफैयाखै, जयन्ती आरो खासि। नाथाय बिथांमोनाबो मेसेज हरदों जे काउन्सिलाव देग्लाय बाहागो लानो हायाखैब्लाबो नेक्स्टआव बाहागो लागोन। दा बे जोंनि मोनसे अनलायनाय खौसेथि आरो गुबुन गुबुन काउन्सिलजों जोंनि बिटिआर काउन्सिला आदान प्रदान जानाय, एक्सचेन्ज जानाय, बेनिबो मोनसे थासारिमोन। नाथाय बेखौनो दुथां सुबुंफ्रा खुगाजों हाला, जुक्तिजों हाला, बिथांमोना माजों हागोन राहा नागिरनानै बेबायदि पस्टार बिसिलाबायनाया नैबे मुसलपुराव जादों, क'क्राझारावबो जादों आरो जोंनि उदालगुरियावबो गांसे गांनै पस्टारखौ बिसिनायखौ जोङो नुदों। दा बेखायनो बे मोजां थासारि नङा आरो बेबायदि खालामग्रा सुबुंखौ समाजा माब्लाबाबो लाय होनाङा। बे दोलो संगठननि खोथा नङा। जाय बिदि आखु दिन्थिदों, जाय बिदि आखु खालामदों, बेफोर समाजनिनो बेरेखा। उननि समावबो जोङो खुंगोन। बेखौ बेखायनो आइएसपीएल 2022 सिजन 1 होननानै होदों। दा बे उननि समाव हयथ' जोंनि बिटिआराव जायालाखानो सोरबा कार्बि आंलं बा डिमा हासाव बा त्रिपुरा जायखिजाया सिक्सटिउनेल काउन्सिला बेखौ खुंनो हागोन। दा बियो देग्लाय बोसोरनिफ्राय बे जालांबाय थासिगोन। दिनैनि बे खेला गेलेनायावथ' मोजां जादों। खोनादोंमोन आङो पस्टार बिसिखांनायनि उनाव जेब्ला दुथांखौ पुलिसा खायो, बे समाव गोबां सुबुङा गेलेनायखौ नायनो फैनाङा होननानै बादा होनाय बा हेंथा होनायबो खोनादोंमोन। नाथाय बेखौथ' रायजो राजाफोराबो सापर्ट खालामनो नों वेलकाम गेट बा वेलकाम पस्टार होनायाथ' बरायनाय बा होनायाथ' बे मोजांनि थाखायसो होदोंमोन। नाथाय बेखौ बिसिनायखौ पुलिसा खाबाय दायनिगिरिखौ नागिरनानै। बेखौ खानायनि थाखाय दाय जानानै सुबुंखौ बादा होनाय बा रायजोखौ बादा होनाय बा हेंथा होनाय, बेखौथ' रावबो गनाया। दा बिसिग्रा मानसिया सोर, माबे हान्जानि होनना फोरमायगोन? दा हानजा होननानै आङो बुंनो लुबैयाखैब्लाबो खौरांजों खौरां जोंनि बेरेखा दोलो बिपिएफनिनो दैदेनगिरिफोर दङ बा मावथिफोर दङ होननानै जों खोनादों। दा पुलिसा बिनि सायाव नायबिजिरनायखौ खालामगासिनो दं।